हाय लोगोफोर, दिनै आं नोंसिनि थाखाय खन्थाइ दोंसे लाबोलायबाय। अन्नानै नायलांदो गोदान खन्थाइ। फरायनोसै। खन्थाइनि मुङा जाहैबाय सोलायनायनि मुङाव सिलिंखार। 20 बोसोरनि सिगाङाव जोंहा जेबो गैयामोन। साइकेल गंसे गैयामोन, गारि गंसे गैयामोन। स्कुल कलेजाव थांनो, हाथाय बाजार जानो लामा दोंसे गैयामोन। उन्दै समाव खोनादोंमोन आबै आबौनि, आइ आफामोननि हज्रि ख्रावनाय। उदयाचल नांगौ, उदयाचल नांगौ होननाय। गेजेर ससेयाव जोहोलाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जांख्रिखांनायाव बडलेण्ड नांगौनि सोमावसारनायाव हाजार हाजार बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा जोहोलाव जोहोलावजोफोरनि जिउ गोमालांनायाव बिएससिनि उनाव बिटिसि सोरजिदोंमोन। गेदेरमा जोहोलाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव एसेबाबो बर' हारिया गोजोन संसार जादोंमोन। गेदेरमा जोहोलाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव एसेबाबो बर' हारिया गोजोन संसार जादोंमोन। खना खनला एसेब्लाबो लामा दालां जादोंमोन। नखर नखर गारि मटर सोरजिदोंमोन। साख्रि बाख्रि मोननो हादोंमोन। बडलेण्ड सेक्रेटारियेट अफिस मावख'जों लोगोसे गोबां जायगायाव गोबां बडलेण्ड गेस्ट हाउस लुफुंनानै जाफुंसार खामानि मावदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव बेफोर मावख'सालि, जिरायसालि न'फोराव दावखा बास्रिनायसो नुनो मोनदों। गोजोननि सुक्तियाव दुखुनिसो मोदै गदों। जोबोद दुखु नांथाव। सोलायनायनि मुङाव सिलिंखारसो जासिगोन नामा? सोरनिबा सुथुरनि खैसार दङ नामा? बेफोरखौ जोंनि हारिनि गेदेरमाफोरासो मोनथिसिगोन। जोंनि हारिनि गेदेरमाफोरनि आसा मिजिंथिजोंनो जों जाम्बि जाम्बा बर' फिसाफ्रा थांनानै थानायनि मिजिं खालामो। जोंनि आंगो बर' हारि, जोंहा सिन्था खालामनायनि सम जाबाय। जों बयबो सांग्रां जादो। इयुननि गोजोन नखर दानायनि सिमां, इयुन जोलैनि थांनानै थानांगौनि राहा लानांगौनि जोंहा साननो गोनां। एसेनोसै। जै बर' हारि, थांनानै थाथों।